LalSondon बियो गायनो बाखि दंबावो बेयाव 40 पिस दंबावो बाखिखौहाय गायजोबनाय जाबाय नै बे पुरा गय बागान सिङावहाय LalSondon सोनानै होनाय जाबाय। नोंथांमोना LalSondonनि भेलुखौ मिथिखागौ बेनि मुल्यआ बेसेबां आरो बहा सोलियो नोंथांमोना गुगोलाव नायबानो नुगोन इउटुबफोराव नायबानो नुगोन नै पुरा गायजोबनाय जाबाय। पुष्पा मुभि पार्ट 2 बनायनो नागिरदों आङो दायो। LalSondon गायनाय जाबाय जेरावबो दङ आरो बारि बागान बे गेजेरावबो गायनाय जागोन।